गिबि गिबियावनो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय 9 डिसेम्बर खालारखालि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव सानैसो सुबुंफोरा बेंग्रा बेंथा सुबुंफोरनि सिगाङाव प्रपागेन्डा खालामदों होनना बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे बर' सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना मैया खौरां मेल लिंनानै माखासे सोमोनांथाव बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो रोखा रोखायै फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बिथांमोननि खौरां मेलनि गेजेरजों अमर सिंह ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर'फोरा माखासे रैखा कवचखौ मोननो हादोंमोन, जेरै बिटिसिनि ब्रिजिटा डिपार्टमेन्टआव बिटिआर काउन्सिल हारसिङैनो स्टेटआ जेरैबायदि आयेन खालामनो हायो थिग बेबायदिनो आयेन खालामनो हायोमोन, नाथाय आथिखालाव बिटिआर एग्रिमेन्टआव बेबायदि गैया। अब्ला बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिसि एग्रिमेन्टखौ स्क्रेप आरो डाइल्युट खालामदोंना खालामाखै होनना दिपेन बर' बिथांखौ बिथांमोना सोंलु खालामनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिटिसि एकर्डनि 5.2 दफायाव बिटिसिनि चिफ डिपुटि चिफखौ स्टेटनि केबिनेट मिनिस्टार रेंकनि स्टेटास होनाय जादोंमोन, नाथाय बिटिआरआव सीएम डिपुटि सीएम प्रमद बर' गोविंद बसुमतारी बिथांमोननो केबिनेट मिनिस्टार रेंकखौ होआखै आरो ओंखायनो हाग्रामा महिलारी आरो खाम्फा बरगयारी बिथांमोना बिटिसिआव जाबायदि मान सन्मान मोनदोंमोन आथिखालाव बिटिआरआव प्रमद बर' आरो गोविंद बसुमतारी बिथांमोना बेबायदि मान सन्मान बिथांमोना मोननो हायाखै। अब्ला बोरै बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिसिखौ स्क्रिप्ट खालामाखै होनना सोंलु खालामो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ। लोगोसे सैथो बाथ्राफोरखौ बुङोब्ला प्रपागेन्डा खालामदों होनना एबसुनि आफादगिरि बिथांमोना होनाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिटिसिआव इएमफोरनो आसाम रायजोनि मन्थ्रिफोरजों समान गोहो होदोंमोन खायनो बिटिसिनि चिफ आरो डिपुटि चिफ बिथांमोनखौ पुलिस, मिलिटारि कमिशनार, सेक्रेटारि आरो चिफ सेक्रेटारि बिथांमोना सार होनना रेसपेक्ट खालामनो बाध्य जादोंमोन होननाबो बिथांमोना गोख्रों रावजों फोरमायो। आरो मोनसे मख'थावना बाथ्रादि जायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सिकिउरिटि गार्डआनो बिटिआरनि सीएमखौ केबिनेट मिनिस्टारनि रेंकनि पावार गैयिनि थाखायनो बावैसो साननि सिगाङाव क'क्राझाराव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि साखाथियाव जेसेबांनो थाङो एसेबांनो नारखारदोंमोन होननानैबो बिथांमोना गोख्रों रावजों सन्देह खालामनाय बाथ्राखौ फोरमायो। आरो बिथांमोना लोगोसे बेफोर गासैखौबो बर'नि बिटिआर एग्रिमेन्टआनो लाबोदों होननाबो गोख्रों अजद लाबोनायखौ जों नुनो मोनो। आरो बिथांमोना बिटिसि एकर्डआव थानाय एसीएस आनजादनि अनगा 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ बिटिसिआवनो गावनो गाव होनो हागोन होनना रोखा रोखा लिरनाय दङमोनखायनो हाग्रामा महिलारिनि समाव बिथांमोना 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिफोरखौ होनो हादोंमोन, नाथाय बिटिआर एग्रिमेन्टआव बहा बेबायदि एपइन्टमेन्टनि सोमोन्दै लिरनाय दं होननाबो सोंलु खालामहरो दिपेन बर' बिथांखौ। जेराव बिटिसि एकर्डनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ बिटिसिनि अनगा रावबो एप्लाइ खालामनो हायाखैमोन, अब्ला बिटिसिखौ बिटिआरआ बोरै डाइल्युट खालामाखै होनना हाउ केन इउ से दिपेन बर' होननानै बिथांमोना गोख्रों रावजों सोंलु खालामहरनायखौ जोङो नुनो मोनो। ओंखायनो बिथांमोना दिपेन बर' बिथांखौ एबसुनि आफादगिरि जानानै बेबायदि ओंथि गैयै बाथ्राफोरखौ बुङोब्ला लाजिथाव आरो दुखु मोनथाव जायो होननाबो गोख्रों रावजों अजद लाबोनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बावैसो साननि सिगाङाव बिटिआर सरकारखौ सीएसबी बर्ड दानांगौ, बेनि गेजेरजों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडफोरनो साख्रि होनांगौ होनना बिथाङा खावलायनायखौ रोखा रावजों खेंफेरथि होनना बुङोदि जेराव बिटिआरआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ बिटिआरआव गावनो एपइन्टमेन्ट होनो हायो होननाय जेराव लिरनायानो गैया, अब्ला मा जुक्तियाव सीएसबी दानांगौ होनना बिटिआरखौ नारसिनदों होननाबो बिथांमोना दिपेन बर' बिथां गोख्रों रावजों सोंलु खालामो। ओंखायनो जिहेतु एबसु आरो इउपिपिएलआ फैसा थाइसेनि बिखुं मोनसे जेला गोहो दंब्ला गोख्रै सीएसबी दानानै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिफोरखौ होनो थाखाय गोख्रों रावजों खावलायहरनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टआ कन्स्टिटिउसनेल मेन्डेट आरो बेखौ अपमान खालामनानै बाथ्रा बुंनाय जादों होनना बुंनायनि हेंथा फिननाय होयोदि नोंथां बायदि सासे लेखा गोरों सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि जानानै बोरै बिटिआर एग्रिमेन्टखौ कन्स्टिटिउसनेल मेन्डेट होननानै बुंखो होनना सोंलु खालामनायजों लोगोसे बिथांमोना बुङोदि बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनैसिमबो पार्लियामेन्टनि मोननै सदनाव लकसभा आरो राज्य सभायाव बिल पास जानानै प्रेसिडेन्टनि सहि होआखै, ओंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआ माब्लाबाबो कन्स्टिटिउसनेल मेन्डेट नङा होनना बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। बेराफारसेथिं बिटिसिआ मोनसे कन्स्टिटिउसनेल मेन्डेट आरो बेयाव मोनसे आयेनबो पास जानाय मोनसे एकर्ड होननानैबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायना होयो। आरोबाव जेब्ला दिपेन बर' बिथाङा बिटिसिआ जेबो सोलाय सोल' जायाखै, खालि बिटिएडिखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जादों होननायनि सायावबो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना दिपेन बर' बिथांखौ 3 बोसोरनि उनावसो बे बाथ्राखौ मोनथिनानै बेफोरखौ खौरां मेल लिंनानै बुंदों, जाय बाथ्राखौ बिथांमोना एग्रिमेन्ट जानाय समावनो मोनथिदोंमोन होननाबो बिथांमोना रोखा खालामनायजों लोगोसे सोंखारियोदि बिटिसिखौ स्क्रिप्ट खालामनानै 6 सिडिउलखौबो स्क्रिप्ट खालामनानै थर्ग जानायखाय दिनैसो बिटिसि दिनैसो 6 सिडिउल बुंफैबाय होनना थारैनो दिपेन बर' बिथांखौ बर' हारिखौ राइट डिरेक्सनथिं लांनो हानायनि गोहोखौ
बादिखौ नुयो होनाबो बिथांमोन गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे बेवहायनो बिथांमोना मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बुङोदि जाय समाव बर'फ्रा बिटिसि एकर्डनि गेजेरजों 6 सिडिउलनि गोहोखौ मोननो हायो अब्ला गुबुन हारिनि सुबुंफ्रा जोबोद हेंथा होबोदों जायनि थाखाय बर' दानानै नबसरिनाखौ एमपि खालामनानै बिथांनि गेजेरजोंनो बिटिसिखौ स्क्रेप खालामनो सान हर नाजादोंमोन आरो बिथांमोननि साननाय हनाय बायदिनो नोंथांमोनाबो खामानि मावनानै दिनै बिटिसि 6 सिडिउलखौ धंग खालामनानै बिटिसिआबो न' आरो बिटिआरआबो न' खालि बिटिसिखौ रेनोभेसन खालामदों होननानै बुंदोंब्लाबो हाग्रामा मोननि बानायनाय आरसिसि बिटिसिनि न'आव बायजोनिफ्राय रावबो हाबफैनो हायामोन नाथाय दिनै बे न'नि खिरखि दरजा सिफायजोबनानै लांदां फान्दां खालामनानै जाय बिटिसिनि बायजोनि सुबुंफ्रा बिटिसिआव साख्रि मावनोब्ला उइदाउट बिटिसिनि एनअसि नङाब्ला जेरैबायदि साख्रि मावनो हायामोन थिक बेबायदिनो बिटिसिनि बायजोआव ट्रेन्सफार जालांनोब्लाबो बिटिसिनि एनअसि नङाब्ला थांनो हायामोन नाथाय दिनै बिटिसिखौ रेनोभेसन खालामनायनि मुङाव दरजा खिरखि लांदां फान्दां खालामनानै खुरसान मोसानायनि साइनासालि बायदि खालामनाया थारैनो बिटिसिखौ बिटिआरआ खालामाखै नामा होनना गोख्रों रावजों सोंलु दैखाङो ओंखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसेबां सोलो बाहायनानै बेबायदि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सहि होनानै दिनै बर' हारिखौ मोनफा मोनफा खहा खालामहोदों होननानैबो बिथांमोन रोखा रावजों फोरमायो लोगोसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जा जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बोसोन होलांबाय बेखौ हारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै जा मावलांनांगौ बिबान दं हिसाबै अमरसिंह ब्रह्म बिथांमोना दिपेन बर' बिथां थारैनो नोंथां हारिखौ बोरै गेरेमसा माहारि खालामनो नागिरदों ओंखायनो बिथांमोना रोखा रावजों बुंथियोदि थारैनो दिपेन बर' बिथांनो गेरेमसा बर' माहारि दानायनि फर्मुलाया गैया होनना रोखा रावजों बुंथिना ओरैबायदि जुक्ति होयोदि थारैनो नोंथाङा गेरेमसा बर' माहारि दानायनि गुबै सानग्राब्ला बावैसो आगोलाव जालांनाय रिडिलिमिटेसननि ट्राइबेलफोरनि थाखाय रैखा कवच हिसाबै भारत संबिजिरनि 330 दफा बायदि मख'खानाय थानायनि गेजेरजों 6 सिडिउलनि सिङाव थानाय एमपि सीटआ एसटि जानांगौखौ मानो हेंथा होआखैसै आरो 6 सिडिउलनि सिङाव थानाय जेसेबां एमएलए कन्स्टिट्युएन्सि दं बेफोरखौ भारत संबिजिरनि 332 आव मख'खानाय बायदि 100% रिजार्भ जानांगौ होनना मख'नाय थासेयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै 15टा एमएलए समष्टिनि मादाव 9टाखौसो जेनेरेल आरो 6टाल' एसटि रिजार्भ खालामनायखौ बुजियाब्लासिनो हेंथा होआब्लासिनो बोरै गनायनानै लाखो होननानै बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे बे बिथिङाव बिथांमोना बुङोदि जेब्ला एसेम्ब्लियाव जोंनि 6टाल' एसटि एमएलएफ्रा माबा मोनसे एसटिनि इन्टारेस्टनि बाथ्राखौ दैखाङोब्ला अब्ला 9 जना थोंजोङै हेंथा होयो अब्ला बर'फ्रा बोरै लाब जानो ओंखायनो थोंजोङै बर'फ्रा रांखान्थियारि आंखाल जागोन आरो रांखान्थियाव आंखाल जायोब्ला लेखा फरायाव हारिया थोंजोङै गोहोम गोग्लैगोन खायनो दिपेन बर' बिथांनि गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्रा बुंनाया रानज्रिं खुनज्रिं रानथाब फोनथाब दालाय बिलाइ गैयै बिबार गैयै बिफां बायदि जागोन होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो आरो लोगोसे बिथांमोना बेखौबो फोरमायदो जेराव आथिखालाव बिटिसिआव बर'फोरनो 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि मोनसेबो होनो हालिया टिका टुकलिबो मोनसेबो होनो हालिया लामा सामाबो मोनसेबो नांगौ बायदि सेंसन होनो हालिया गासैबो गुवाहाटीनिफ्रायसो जाजोबबाय बिटिसिनि हानि खाजनानि रां हाग्राबारिनि अन्थाइ बालानि रयेलिटिनि टेन्डारफोरनि गासैखौबो दिनै आसामा लांजोबनानै लासै लासै बर' हारिया रांखान्थि बिथिङाव बान्दा जानो थांगासिनो थासेयावबो बेफोर गासैखौबो नोंसोर बायदि साननो हनो हायै मोजां स्ट्रेटेजि लानो रोङै दैदेनगिरिफोरनि थाखायनो जादों होननाबो बिथांमोना दिपेन बर' बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारनायखौ जोङो नुनो मोनो जायनि थाखाय बिथांमोना दिपेन बर' बिथांखौ मोजाङै बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव स्टाडि खालामनायजों लोगोसे जाहाथे थार बाथ्राफोरखौ बुङोब्ला प्रपागान्डा खालामदों होनना बुंनायफोरखौ गार आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव गावखौल' गोरों रायजो राजाफोरखौ बुरबक खालामनाय बायदि नुदों नाथाय दिपेन बर' बिथाङा गावसो बुरबक आरो प्रपागान्डानि सिनायथिखौ होना लादों होननाबो बिथांमोना गोख्रों रावजों फोरमायो लोगोसे आथिखालाव रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मोजां मोनैनि थाखायनो ससियेल मिडियाफोरावबो खौरां मेल लिंनानै खौरां फोसावोब्लाबो बारा नायबांला होननानैबो अजद लाबोयो लोगोसे आथिखालाव गंफ्रोम कलेज आरो इउनिभारसिटिफ्रावबो इलेक्सन जायोब्ला जेनजोबनायफोरखौ नुयोब्ला थारैनो एबसुआ इउपिपिएलनि पलिटिकेलनि एजेन्ट जानायनि बाथ्रा बुंनायनि थाखायनो गुबुन गुबुनफोरनिया 30,000 40,000 नायजायोब्लाबो दिपेन बर' बिथांनिया 300-400ल' भिउ जानायनिफ्रायनो रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोनदों मोनाखै बेखौ बुजिनो नाजा होनानैबो बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिनायखौ जोङो नुनो मोनो मैया चिरांनि खुंग्रिं ओनसोल लाइमुथि आस्राबारि सारियालि आरो सिलिका बाजाराव बैफोर ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानै मोनसे बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो बेवहाय मोनसे समनि बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गासै 150 साननिख्रुइबो गोबां सुबुङानो बिपिएफआव जयनिं जाफैयो आरो बेनिनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रानो बांसिन जयनिं जाफैदों होननाबो रोखा रावजों फोरमायो आरो बेवहाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिपिएफआव जयनिं जाहोनानै उन्दै उन्दै लाइमोनफोरनि फरायसा जिउनि इयुनजों लोगोसे समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोदों होनना खौरांगिरिफोरनि सोंनायनि खाम्फा बरगयारि बिथाङा फिननाय होयोदि थारैनो बिपिएफआव जयनिं जाफैनाय इउपिपिएलनि भटार्स आरो इउनिभारसिटिनि
कलेजनि फरायसा आरो दैदेनगिरि बिथांमोना अब्ला उन्दै उन्दै गथ'फोरसो नामा होनना रोखा रावजों फोरमायो। आरो जेब्ला बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बिटिसिआ होनाय साख्रिया सासेबो रेगुलार नङा, नाथाय बिटिआरआ होनाय साख्रियासो रेगुलार होननानै बुंना लानायाव बुङोदि नंगौ खायसे जेब्ला बिटिसि इलेक्शननि आगोल गेजा गोजौ खामानि मावनायनि मुङाव आरो बिटिसि सेक्रेटारियेट अफिसफोरनि हानि बिगोमाफोरनो साफा साख्रि होगोन होनना कमिटमेन्ट होबोदोंमोन आरो बेफोर साख्रिया जाहां जानाय समावनो बिटिसि इलेक्शनाव फैनानै आरो इउपिपिएल सरकारा फैनानै बेफोरखौ मावनो हायाखैसै आरो दिनै इउपिपिएल सरकारा जुदियो गावसोरबो दिनैनि खालाराव गेदेर मन्त्रि एमएलए फैयोब्ला बैफोर हायावनो मिटिं खालामदोंब्लाबो मानो दिनैसिमबो बिथांमोननि साख्रिखौ मावनानै होआखै होनना बिथाङा गोख्रों रावजों सोंलु दैखाङो। लोगोसे 17 बोसोर थामहिनबा इउपिपिएल सरकार बिपिएफआ जेबो मावाखै होननायखौ मानिना लानानै इउपिपिएलखौ सोंलु खालामो। नोंथांमोना माबा माबि मावदों होननानै लादोंब्लाबो नाथाय सारा बिटिसिनि सुबुंफ्रा बेखौबो मोनथिदों दि 40टा डिपार्टमेन्टनि 12टा डिपार्टमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टआसो लांबायनो, 3 बोसोराव सासेबो साख्रि होनो हायाखैनो, बिटिसिआव खाजोना खांनो हालियानो, फरेस्टनि अन्थाइ बालायनि दंफां लाइफांफोरखौ गासैखौबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोबबायनो आरो आथिखालाव बिटिसिनि साख्रियावलाफोरनो बिटिसिआनो साख्रिनि दरमाखौ होबाय थायोब्लाबो नाथाय रिसेन्ट सप्ता मोनसेनिख्रुइ खम समनि सिगाङावल' स्टेटनिफ्राय बिटिसिआव नटिफिकेसन फैनाय लेखा थारै प्रमद बर' बिथाङा बेखौ एक्सेप्ट खालामोब्ला अब्ला बिटिआरआ साख्रिआवलाफोरनोबो दरमा होनायनि गोहोआबो जोबस्रांसिगोन होनना रोखा रावजों फोरमायो। आरो बेराफारसेथिं बे एखे मिटिंआवनो कास्टम बसुमतारी बिथाङा बुङोदि जेब्ला मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा माब्लाबाबो रायजो राजानि जानानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारा, खालि बिथाङा बिटिसिनि चिफ जानो थाखायसो सोमावसारदों होनना बुंनायाव प्रमद बर' बिथाङा आं माब्लाबाबो नोंथांमोन बायदि मन्त्रि एमएलए बिटिसिनि चिफ इएम जिएम जाया आरो इलेक्शन गेलेनाया आंनि थांखि नङा होननानै जेब्ला आन्दलना जोबगोन अब्लानिया आंनि डायरियाव फुल स्टपखौ होगोन आरो सौरागुरि गामियाव रायजो राजाफोरजों रायजो जाहैगोन होनना बुंनायासो थार जाखो ना हाग्रामानियासो थार जाखो होनना सोंनायनि फिनायाव रायजो राजाफ्रा हाग्रामानिया थार जाबाय होनना फिननाय होनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे कास्टम बसुमतारी बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टखौ बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय माब्लाबाबो खालामाखै, अनलि गाव बिटिआरनि सीएम जानो थाखायसो खालामदों होननाबो गोख्रों रावजों दोनखारनायजों लोगोसे बिथां बायदि लिडारखौ दिनै मोनथिनानै बिथांनि आगदा आखाइ तामुलपुर जिल्लानि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथां जितेन मुसाहारि बिथाङा प्रमद बर'जों हारिखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानै इउपिपिएलखौ ज्राब बिपिएफआव हाबफैनाय बाथ्राखौ रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बिथाङा लिडार सायख'योब्ला मोजां लिडार सायख', मानोना जेब्ला बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा सोलोंथाइ बिफानखौ लानानै बिबान सालायबाय थादोंमोन अब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय गोबां फरायसाफोरानो दिल्ली इउनिभारसिटि, मेघालय बायदि जायगाफ्राव फरायहैनो मोनदोंमोन, नाथाय आथिखालाव सोलोंथाइनि बिफानखौ प्रमद बर' बिथाङा लासेयावबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रिजाल्टआ गोबाव जानानै दिल्ली, मेघालय आरो गुवाहाटी इउनिभारसिटि बायदि जेरावबो फरायहैनो थांदोंमोनब्लाबो एडमिसन मोनैनि थाखाय गिदिंबोफिननो गोनां जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा रावजों फोरमायो। ओंखायनो प्रमद बर' बिथाङा एबसुआव थानाय समाव जा बाथ्राफोरखौ बुंदोंमोन राजखान्थियाव आथिं होफैनाय लोगो टटेल चेन्ज जाबाय होननाबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। लोगोसे बिथाङा बिपिएफआ क'क्राझारनि सीआईटी, बड'लेण्ड इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, क'क्राझारनि सीआईटीखौ इउनिभारसिटि लेभेलसिम लांनाय, क'क्राझार गल्फ कलेज, अदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज बायदि फसंथानफोरजों लोगोसे गोबां साख्रि होदोंमोन होननाय बिथां रोखा रावजों फोरमायो। नाथाय प्रमद बर'नि 3 बोसोराव सासेल' बड'लेण्ड गेस्ट हाउसआव साख्रि थिसनदोंमोनब्लाबो नाथाय बिथाङाबो दरमाहा मोनैनि सप्ता मोननैसोनि आगोलाव रिजेन होनानै फैबाय होननानैबो बिथां गोख्रों रावजों बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब। मैया सासे 20 बोसोर बैसोनि सासे फरायसाखौ बिहाराव मेगनाव फालु गुन्दैखौ सारनानै 30 बार डेगारजों सुनानै बुथारो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बुथारग्रा सुबुंखौ पुलिसफ्रा हमनो नाजागासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायो। लोगोसे बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रादि बिमाया सासे आइजो पुलिसमोन होननाबो सुलुङाव फोरमायो। मैया सासे 23 बोसोर बैसोनि आजमल शरीफ मुंनि सेंग्राया साख्रि मोनसे मोजां मोनैनि थाखाय सुसाइड जानानै थैयो आरो थैनाय सिगां गावनि इन्स्टाग्रामाव रिप होनानै लिरनानै फोरमायना गोलाङो होननाबो पुलिस बिफाना सुलुङाव फोरमायो। हरै तेलेंगानायाव कंग्रेस सरकारा जानाय लोगो रायजोफोरनि हान्था मेलानि थाखाय मोनसे मोजां रादाब लानानै फैयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तेलेंगाना सरकारा महालक्ष्मी मुंनि स्किमनि गेजेरजों आइडि कार्ड गांसे होयो आरो बे आइडि कार्डजों तेलेंगानानि आइजोफ्रा बास गारियाव फ्रि थांलाय फैलाय खालामनो हायो होननाबो सुलुङाव फोरमायो। लोगोसे सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हरखाब एक्सिडेन्ट जानानै थैयोब्लाबो बे आइडिनि गेजेरजों 10 लाख रांनि इन्सुरेन्सबो मोनगोन होननाबो सुलुङाव। मैया दिल्लीयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांनो सनानि बाक्सु गंसे होयो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फ्रान्सनिफ्राय 24 केरेट सनाजों गोरोबहोनानै बानायनाय बाक्सु होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं गोरिब नखरनि फरायसुलिफोरखौ थगायनानै जेबो फोरमान गैयाब्लासिनो गोबाव समनिफ्रायनो गोबां रां रुफा लानानै मैया गलाघाटआव एशियान हेल्थ मिशन मुंनि गंसे फसंथाननि गेजेरजों नंखाय नार्स सोलोंथाइ होनायनि खौरां सोराङाव फैयो। लोगोसे फसंथाननि सायाव पुलिस बिफान नायबिजिरगासिनो दं होननानैबो सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै आंनि रादाबखौ नोंथाङा दिनैसो खोनासंफ्लांदोंबा अननानै आंनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।